हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव गिबियावनो बरना लाग्रोनाय जाबाय। दायो जोबोर मोजां खौरां लोगोफोर, नोंथांमोननि बे अरुणोदयनि रांखौहाय नोंथांमोननिखौहाय दिनै 1 आगस्ट लोगोफोर सोना हरनाय जाबाय दे लोगोफोर नोंथांमोननि एकाउन्टआवहाय। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबनायसिम नायजोब अब्लासो बुजिगोन लोगोफोर नोंथांमोननि एकाउन्टआव बेसेबां रां सोना हरखो, बेनिफ्राय सोर मोननो हाखो नोंथांमोनाहाय अब्लासो मिन्थिसिगोन लोगोफोर। आरो नोंथांमोना चेनेलाव गोबाङानो दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखै लोगोफोर, नोंथांमोना चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय लोगोफोर। आंनिफ्राय गुरै नोंथांनिसिम गासैनिसिमबो खावलायहरनाय जाबाय लोगोफोर। दा लोगोफोर नोंथांमोननि बे अरुणोदय 3.0 जायफोरा 1.0 2.0 आवहाय नोंथांमोना मोनबाय थाबोदोंमोन, दा नोंथांमोना जायफोरा 3.0 आवहाय गोदान आपडेट नोंथांमोना खालामदोंमोन, दा नोंथांमोननि फैसाखौहाय आसाम सरकारा सोना हरबाय दे लोगोफोर। दिनै 1 आगस्ट दिनै सोना हरनाय जाबाय लोगोफोर। 12टा जानाय लोगो लोगो सोना हरदों। दा टाइमा जोंहा 12टा बारबाय लोगोफोर। दा नोंथांमोना दा बेलासि टाइमफ्राव नोंथांमोना गावबा गावनि बेंक एकाउन्टआव नायबानो जाबाय चेक खालामनानै लोगोफोर। दा बेवहाय लोगोफोर नोंथांमोना जायफोरनि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक दं बेयावसो सोना हरो नालाय लोगोफोर, फैसाया नोंथांमोना बेयावसो नायनांगोन। जायफोरनि एकाउन्टआ आधारजों लिंक गैया नोंथांमोना मोननाय नङा दै लोगोफोर फैसाखौहाय। नोंथांमोननियाव फैसाया हाबनाय नङा, डिबिटि डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि गेजेरजोंसो सोयो नालाय फैसाखौहाय लोगोफोर। दा बेनिखायनो नोंथांमोना बेंक एकाउन्टआव चेक खालामबानो जाबाय आधारजों बेंकजों लिंक थानाय एकाउन्टआव लोगोफोर। दा नोंथांमोना फैसाया मोनबायानो जानांगौ, सोरबा सोरनावबाफोर नोंथांमोननाव मेसेजबो फैदों जानांगौ, सोरनावबा खायफानाव मेसेजबो फैयाखै जानो हागौ लोगोफोर। दा दिनै 1 आगस्ट दहाय 12टा जानाय लोगो लोगो सोना हरबाय दे लोगोफोर आसाम सरकाराहाय। दा नोंथांमोना बेसेबां मोननो हाखो, दा नोंथांमोननो फैसाखौ बेसेबां सोना हरखो सरकाराहाय, दा बेखौ नोंथांमोना मिन्थियाखै जानोबो हागौ लोगोफोर। दा नोंथांमोननि फैसाखौहाय माखासे जाहोननि थाखाय, जायनि जाहोनाव जोंहा माखासे दैबाना जानानै गोबां मानसि सुबुंनि जिउ खहा आरो गोबां दुखु जारला खस्थ'जों भुगिनांनानै थानांनाय जिल्लाफोर दं, बेफोर जाहैबाय लोगोफोर शिबसागर, चराइदेव, गलाघाट, जरहाट। दा बेफोर जायगायावहाय 2500 बेनिफिसारिसफोरनो साफायाव सोना हरनाय जाबाय लोगोफोर। जायनि जाहोनाव जोंनि आसाम स्टेटनि बेनिफिसारिसफोरनो अरुणोदयनि फैसा मोनग्रा राङारि अनसुंथाइ मोनग्रा मुलाम्फागिरिफोरनो 1100 रांल' नोंथांमोननो सोना हरनाय जाबाय। नोंथांमोननि बे माखासे आद्रा थानाय रां 150 रां बेखौहाय बिथांमोना नैबे शिबसागर, चराइदेव, गलाघाट, जरहाट बे जिल्लाफोरावहाय प्लास खालामनानै बिथांमोननो 2500 रां खालामनानै बिथांमोननो सोना हरदेरनाय जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोननि फैसाखौनो बोखावनानै बिथांमोननो हरनाय जाबाय। माने जायनि जाहोनाव बिथांमोना दैबानाजों भुगिनांनानै दं नालाय लोगोफोर, बिनि थाखाय नोंथांमोननि आसाम स्टेटनि बे नोंथांमोननि 1250 रां फैसाखौहाय 1100 खालामनानै बिथांमोना बोखायनानै माखासेखौहाय 2500 रां खालामनानै बिथांमोनाहाय बैफोर जायगाफोराव सोना हरनाय जाबाय दे लोगोफोर आसाम सरकाराहाय। दा टटेल बेनिफिसारिसफोरा 37 लाखनिबो गोबां बुरजा बेवहाय अरुणोदयनि मुलाम्फागिरिफोरा मोननो हादों लोगोफोर। दा बेवहाय लोगोफोर मास मोनफ्रोमबो 470 कौटि रां बाजेट खालामनानै दोननाय जादों। ओमफ्राय नैबाव मोनसे नटिस होखादों दै लोगोफोर, नोंथांमोना बेखौ नोजोर होनानै नायबानो जाबाय। आधार लिंक पेमेन्ट Orunodoi benefit to be credited only to other linked bank accounts of beneficiaries होनदों। माने अरुणोदय मोनग्रा बेनिफिसारिसफोरा मुलाम्फागिरिफोरा आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक थानाय एकाउन्ट दङब्लासो फैसाखौ मोनगोन, फैसाया बेयावसो हाबहैगोन होननानै बिथांमोना बेवहाय नटिसखौ सोनानै होखादों दै लोगोफोर आसाम सरकाराहाय। दा नोंथांमोना बेनिखायनो जायफोरना डिबिटि एकाउन्ट दंखायो, नोंथांमोना आधारजों बेंक एकाउन्टजों लिंकआ बे एकाउन्टआवसो नोंथांमोना एसएमएसफोर मेसेजफोर फैयाखैब्ला नोंथांमोना चेक खालामनानै नायनांगोन दै लोगोफोर। दा बेनो लोगोफोर नोंथांमोना मोनबाय जानांगौ, दिनै सोना हरबाय नालाय लोगोफोर फैसाखौहाय। दा नोंथांमोननि एकाउन्टआव 1250 रां सोना हरनो हायासै आसाम सरकाराहाय, 1100ल' सोना हरनाय जाबाय। बे मोनथामनि माखासे आद्रा बाखिखिनि फैसाखौहाय बैफोर जिल्ला दैबाना जाना थानाय भुगिनांनाय सुबुंफोरनि जिल्ला जायफोरा शिबसागर, गलाघाट, जरहाट, चराइदेव बेफोरावहाय 2500 रां साफायाव सोना हरनाय जाबाय दे लोगोफोर अरुणोदयनि फैसाखौहाय। दा बेनो लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय, नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामनायदो।
जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर आङो भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय। थेंक इउ फर वाचिं। See you again. Bye bye and take care. Love you all. Nice to meet you. Bye bye.